दिबा लाब्रा। हाय लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। जोङो दिनै मागोनि न'आव आलासि जानो थांदों। ओमफ्राय दिनै माने मामानि फिसाजोआ गावस्रा बिमा बिफाखौ अमा जाहोनो फैयानदों आरो न'आव। ओमफ्राय बेयाव जोंखौबो लिंहरदों, बेयावनो थांनो ओंखारबाय जोङो। ओमफ्राय नानिनि बार्थडे आरो गाबोनो बाजारबो खालामखागोन रडआव। नायलांबाय थादो दिनै। ओमफ्राय मोनफैबायानो बिसोरो। ओमफ्राय जोंबो ओंखारखांबाय। दा सासेयाबो ओंखारनो दङ, गस्ला गानदों। ओमफ्राय दायो मा मा देखायलांनो हायो दिनैनि सानसेनि ब्लगाव देखायलांबाय थानोसै। दा जों ओंखारबाय, थांलांबाय थानोसै। नोसै मोनफैबाय नै, भाजा, एंथाब, थावनि फिथा, खिरसादो। डाटा नांलाया। डाटा नांगौ। डाटा नांलायालै। 9540। जाबाय थांनानै। नै लोगोफोरजों मामा लाना मोनफैबाय नै जिथि। ओमफ्राय नै आलासिफोर दं, गामिनिफोरबो दङ। ओमफ्राय मामाया सेराव जनाय आरो जानि। ओमफ्राय नै बेनो फिसाजोदो बिजामादैदो बेनो। ओमफ्राय नै आनैया गाहायाव जनाया। ओमफ्राय अमा जाहो नायदो फिसाजोआ बिसोरनो। ओमफ्राय आलासिफोरा गाहायाव जना, गामिफोरबो दङ। है जा माहि बाथाबारिनि जिथि जामायाथ' फैनो हायासै, माने बाबाया लोमजादों नालाय। जोंनि देवलिनि हाथिजाना जागायाव बे बिजामादै फिसाजोआ गय जरा फाथै जरा धुप साथि जलायनानै गासैखौबो दाब दाब जायगानिफ्राय लिंहरनानै दिनै बिमाय बिमानै, बिमाया फैनो मोनासै जेनेबा, बेयाव बिमानैमोना फैदो, बिब' बिमानै गासैबो फैनानै बेयाव लोगो नांफैजोबदो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै। दिनै मानि थाखाय बेखौ फोरबो बानायदो? फिसा हिनजावबो जोनोम होदोंमोन, 9 मा 9 दिन गोरबोआव लानानै जोनोम होदोंमोन। खि हासुदै सुदो, माबा माबि खालामनानै खि हासुदै सुनानै थाम्फै अरसै, एम्फौ अरसै, बेबायदि खालामना गेदेर गोलाव खालामनानै दिनै फिसा हिनजावखौ बिलाइदोंमोन। बे बिलाइनायनि गेजेराव दिनै बिजामादैया फिसाजोआ बे दुखुखौ मिथिनानै रायजो रजा लानानै दाब दाब जायगानिफ्राय मानसि फैनानै दिनै साथि मन्थि जलायनानै जोंहा बर'नि निति नियमा अमा जाहोनाय दङ। बेखायनो दिनै बे बिजामादै फिसाया देवलिखौदो आरो प्रदिपखौदो आखाइ खबजबना गोसो गोथार लाना फरायनानै दिनै अमा जाहोनायनि बेयाव साथि मन्थि जलायनानै आं बारायदों, जाहाथे दाय दिनैनिफ्राय बिफाया बिमाया खि हासुदै सुनायनि माबाफोरा उदधार जाबाय आरो नै बिजामादै फिसायाबो दिनैनिफ्राय उदधार जाजोब्बाय। निति नियम जि दंमोन बेखौ खालामजोब्बाय। बिसोरनि दाय दगा जेबो गैला। दिनै फिसौ थाखानाय दङ, बेखौ जाहाथे मोजां मोजां जालाङो। साथि खुन्थिया जिबायदि जों दैबायदि जोंना थाङो, गोसोआव साननायफोरा जाफुंथों। हरिबल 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 हरिबल। आरो एबार हरिबल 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 हरिबल। दे जाबाय दे। दिनैनिफ्राय दा र' बेखौ खेव, बेखौ खेवदो, नोंबो खेव, थफ्लाखौ खेव। नोंसोर थाखाय फैदो, ऐफोरखौ मानसिया संनायफोरखौ। नै बेफोरो मान होनो लाबोनाय आर'नाइ जि, दख'ना, गामसा आरो ओइ नोंसिनाव। फैनांगौमोन ना लाइजौ जुनायखौ। आंनाव मबाइल लाया गैया दा। होआखै, आलासिफोर दं। बेयो मुसुखाया नै गेलेगासिनो। मायो ओंखाम। इबा लाब्रा ब जानोसै। नै बिशालाव फैदो जोङो नानिनि गस्ला लांनो गाबोन बार्थडेनि थाखाय नायनोसै दासो हाबफैदो। नायनि र' बाजारनि मा मा जि मोनो। गिदिर गिदिरथार अनलाइनाव बिहरदों। है गिदिरथार सियारा नै नानिनो लाना फिसासा गस्ला। नै लाबाय बेखिनि गस्लाखौनो मोजां मोनाखै। अ गस्लाखौनो बारा मोजां मोनदिहाय अनलाइननिफ्राय अर्डार खालामबानो जागौमोन। नानिनो बोसोरसेनि मोनाखैनो फिसा गैया गिदिर गिदिरथार आरो।